2014 नि BJP हाबनानै BJP हाबका प्राय आं 12 बोसोर एक जुगुंखा आं BJP हाबका तारमाने नायखा BJP अंखा बुकारनि नक ताक फाइमेनि अंखा आनि नक BJP आबोके बायरेनि नक सेंखा के ताबो फाइमेनि अंके आनि बुफान नक आं किप्लिट थाइखा आं नायखा BJP बुसुक जरा ताम तंग 12 बोसोर एक जुग सामुं ताङै फानो आं आरो जागा कुनु ताम बार जाव नावै सामुं खालाय दं माने आजराव आं आगियो 2014 हिंके मण्डलनि जेनेरेल सेक्रेटारि अंखा आबुनि परेव 16 17 हिंके आं शक्ति कन्वेनर इंचार्ज अंखा हिंके आबुनि परेव 23 मण्डल कमिटी सदस्य अंखा बेसे फैमिली लगिवती फेगानि 19 परिवार 69 भोटार अब जत नायखा BJP तय आं नानि करै आं नायखा तामनो साजागिया बोलते BJP जे नायमानि कुनो बुथाय थाइमानि लामा सिपुरैखा आं उसुक बसर तंखा आरो नगद तंगै आं जत साइमानखा तै कुनो करै र ताम तंग जुमला सिमि तंग ओ पार्टी ओ के ताम न हार मुं नों फाइमानि आं और फाइमानि अंखा बुइनो त उसुक सुबा खाबलै BJP ना 12 बोसोर चुबाय नायखा आं ताबु महाराजानो सुबानाय महाराजा तो आनि तिप्रा सानि बाय खाख्लाब सिरै मखल मुक्ति खिगलाय बत रिङै तंब्लै आनि नगसे आं सामुं तांसिनै ता आनि बुबा ग्रानासे आं लुबै आं तै BJP तंग ताम नाहारमुं आनि नाहारमुं तो तिप्रा सानि बागै साब नाय तो के महाराजा खाख्लाब सिरै कक साइ तो आनि तिप्रा सार मुथांनानि नेक्स्ट जेनेरेशन विभिन्न ति इशु तंग महाराजानि जे साखलाय मुं बिनि जे रिङ बाहाय हिमालय ताबो नेक्स्ट जेनेरेशन चिनि सेराय खुब बरफ तन्नानि जरा बरफ परिनानि जरा आरो जागा रुमानि स्क्रिप्ट नि सानो आबो बोरि जागिया मुइ दं के आ पार्टी न तनय बनर राजत्व खाइयावै बन खिबि रिखाय के तामुंबा आबुनि बागै आं ओ मीडिया पार्सन बिसिंते जतन खबगनाय सिनि जेतिफ्रा सारगनो बरनो फाइदि आरो तंगैबो नों बुआ करै और तंगैबो बुआ करै के बु फाननको फाइ नों तां फाइदि आनि बु फाननकनो काहाम फाइदि बु फाननक ताम हिने मा हिन गेंके 184 जन राजबंश हिनि जों साया देबा आबुसिनि फांया दे ओ खानि बुबा ग्राया दे गिनि नगो आं तांसिनि निन मुंखाय बरिन मोहन त्रिपुरा एक्स प्रेसिडेंट तंगनो 5 बोसोर पुरा प्रेसिडेंट तंहा एर परे के आं बनो गथे सिनाया हिनो या आं ताके बग्रानि अच्छा त्रिपुरा मथा बाय BJP तो हालक मानजयनो हापांनाय खुलै दङ एलायन्स दं माने यागलबो तिनि BJP नो याकारै तांगे फायना नांखाना आं बो ग्राम हामिया मखे मांगमी के बुंखे बबुसो ओ सामु तांगे दङबा नेक्स्ट जेनेरेशन ओ आम ए बनो हामिया ए नां फाया निन कामिखाय अधिकारी पारा निन मु तुसाराम दे बसक बुटार सुइ फेकानि नि याक्ते आं याक्ते 69 तिनिनि अजयनिंग लगेर फाइका 19 फेमिलीनि 69 वोटार्स बरकनो जों तिप्रा मथानि इंगै बुबाग्रानि इमां ताइ चबा तिप्रा सानि चबा बरकनो जों खाबाय खुबाय के लामसुकाति बो कामियो तिनि और दिउ रिजर्व कंपनी पाराव